बर'नि मोनसे मुंदांखा फिल्म प्रडाक्सन जाय आरबि फिल्म प्रडाक्सन बे चेनेला हेक जाबाय होननानै बेनिनो सालायगिरि रिया ब्रह्म बिथां मेदामा गावनि आरबि फिल्म प्रडाक्सन जाय मोनसे इउटुब चेनेल बियो हेक जाबाय होननानै गावनि फेसबुक पेजनि स्ट'रियाव होनानै होदों। दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायगोन। दा जोंनि गेजेराव गोबांथार बेबायदिनो हेक जानायखौ जोङो नुनो मोननाय जायो। थांनाय साननैसो सिगाङावबो बर'नि मोनसे निउस पर्टेल बा मुंदांखा खौरां बिजों नाम्बार वान बड'लेण्ड रादाबनि मोनसे चेनेलाबो जाय हेक जादों होननानै खौरां मोननाय जादों बा फोरमायनानै होदोंमोन, बेबायदि हेकारनि आखायाव थादोंमोन। दा बिथांमोनाबो रिकभार खालामफिननो हादोंमोन साननैसोनि गेजेरावहाय। दा नैबे समावहाय फिन आरोबाव रिया ब्रह्म बिथां मेदामनि जाय बर' हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि थाखाय कालसारखौ डेभ्लप खालामनांगौनि थाखाय गोबां बिथिङाव गोबां गोजान गोजानावहाय शुटिं लाहैनानै हारिमुखौ सिबिनाय आरो बेजों लोगोसे गोबांथार मोजां मोजां फिल्म दिहुननाय नैबेबायदि जाबोगासिनो दङमोन। दा नैबे समाव हरखाबै बिथांनि मोनसे फेसबुक पेजनि स्ट'रियाव नुनो मोनदों जे बिथांनि चेनेलाहाय हेक जाबाय। आंबो सार्च खालामदोंमोन, निस्सय बिथांनि चेनेलनि लग'आ फैयो, नाथाय गासै भिडिअ'फोरखौ नुनो मोननो थाङाखैसै। मानो होनोब्ला बिथांनि मोनसे जाय आरबि फिल्म प्रडाक्सन बेवहाय नायोब्ला जोङो माबा टेस्ला ना माबा मोनसे नामसो लिरनाय ओंखारबोयो। दा नोंथांमोनाबो सार्च खालामब्लानो जाबाय, नुनो मोनगोन। नै आं स्क्रिनाव होगासिनो दङ जाय बिथांनि मोनसे आरबि फिल्म प्रडाक्सन, बेखौ जोङो सार्च खालामब्लाबो मोनसे लग' बा बिथांनि साबस्क्राइबारा बेसेबां बेखौल' नुनो मोननाय जासै, नाथाय बिथांनि गासै भिडिअ'फोरखौ नुनो मोननाय जायाखिसै। मानो होनोब्ला बिथांनि मोनसे आरबि फिल्म प्रडाक्सना दायो हेक जाबाय हिसाबै बियो गासै सोरनिबा सासे बेक्तिगत जाय हेकार बा हेक खालामग्रा बिनि आखायाव दंहैथ'यो। दा बेनि सायावनो माने रिकभार खालामफिनोब्ला उननि समाव मोनफिनगोन ना मोनफिना बेखौ जोङो समासो खोन्थासिगोन। आसा खालामो जेरैबायदि बड'लेण्ड रादाबाहाय रिकभार खालामफिननो हादों, जाय मेदाम रिया ब्रह्मनि नैबे आरबि फिल्म प्रडाक्सनाबो थाबैनो रिकभार जाफिननो हानाय बायदि बिथांनि सायावहाय जायफोरा मोजां मोनसे बेबायदि हेकारनि सायावहाय माने हेक खालामनायनि सायावहाय मोजां गियान दङ, अब्ला हेफाजाब खालाम, जाहाथे बर'निनो मोनसे फिल्म प्रडाक्सन हिसाबै जोंनि गेजेराव नांगौ बेबायदि थांनानै थानाय मोजां रोखोम मोनसे फिल्म प्रडाक्सन हिसाबै। मानो होनोब्ला जाथिखौ हारिखौ सिबिनायाव बैफोरबायदि मेदाम रिया ब्रह्ममोननि बिहोमाया जोबोद मोजां बा गोथौ मोनसे बिहोमा गोनां, जायनि थाखाय जोङो बिथांमोननि हारि हारिमु सिबिनायखौ जेब्लायबो जोंनि थाखाय मोनसे देरहासार खामानि हिसाबै जोङो हेफाजाब होनांगोन। दा नैबे बिथिङाव जोङो आसा खालामो बिथांनि चेनेलाहाय फ्राय थाबैनो मोजां रिकभार जानानै जोंनि गेजेराव बेबायदि मोजां मोजां भिडिअस फिल्मफोर फिन दिहुनफिननो हानाय बायदि बा दिहुननो गोसो जानाय बायदि मोनसे जोंनि गेजेराव मोजां जाफिननानै फैयो रिकभार जानानै। मानो होनोब्ला एसे खस्थ' खालामबोनानै फैनाय, दा नैबे समाव हरखाबै बेबायदि हेक जायोब्ला हेकारनि आखायाव थाङोब्ला एसेब्लाबो माने दुखु मोनो, डाउन जायो गोसोआ, जौगाखांनाय फैया। दा नैबे समाव थाबैनो आसा खालामो जोङो मोजां जाफिनगोनखौ। मानो होनब्ला हेकारफोरा ओरैबायदि जायो जाय नोङो फात्ताखौनो मोननाय नङा, नोङो अटिपिफोर बिहरोब्लाबो हराखैब्लाबो नोंनि जाय चेनेल बेखौ नोङो बबेबा समाव मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो ओरैबायदि माने नोंनि चेनेलाहाय हेक जालांगोन, नोङो थालखौनो मोननाय नङा। मानो होनोब्ला आं मा गोरोन्थि मावफ्लांखो नैबेबायदि जानो थाङो। आं बुंनानै होखादों जे आंनाबो मोनसे माने चेनेल जाय 5Kआनो जाबायमोन। फार्स्ट आङो जेब्ला खुलिजेनो अब्ला आंनाबो मोनसे हेक जाजादों, जाय आङो इउटुबनि बागै गोबांथार नलेज गैयामोन, जायनि जाउनावहाय आंनि चेनेलावहाय मोनसे फेक स्ट्राइक ओरैनो फेक स्ट्राइक हरफ्लानानै आंनि चेनेलखौबो बेबायदिनो हेक खालामहरदों। जाय फेक स्ट्राइकनि गेजेरजों अटिपि बिहरफ्लानानै आंबो माने चेनेल हिसाबै मोजाङै लाखिनांगौ हिसाबै जाहाथे गिनाय फैयोना, बेबायदि स्ट्राइक होननाय बुस्थुबाथाय चेनेलावहाय एसेब्लाबो प्रब्लेम जायो। दा बिनि थाखाय आङो मोजां जागोन होननानै बुंनाय मोनसे जिमेलावहाय मेसेज हरनायखाय अटिपि हरलायबाय। दा बिनि सायावहायनो फिन जेब्ला अटिपि थुखांबाय अब्लानो अट'मेटिक मबाइला माने रेस्ट'र जानाय बायदि अफ जालांबाय। लगिन खालामफिनबाय, नाथाय मोनसेबो जिमेल थिमेल गैलिया। गोदान जेरै मबाइला गोदान जायो बेबायदि फुरा गोदान जाफिननाय जादों आंनिया। दा नैबेबायदि थासारियावबो गोबांथार बिथिङावहाय हेकारफोरा गोबां बिथिङै हेक खालामो, हमनो हाया जाय हेक खालामगिरि बबेनिफ्राय माबायदि हेक खालामो, आसरित माने नायनानै थाबाय थाखायो खोमा बिथांमोना जाय। बेबायदि चेनेलखौ हेक खालामो ना। दा बांद्रायबो बुंजाया, आंनि सायावबो जाय हेक खालामग्रा बेफोरो माने नोजोर गोग्लैनाय जालायगोन बैसोरखौ बखिबाय थायोब्ला ना। दा बेनि सायाव आङो जास्ट फोरमायनानैल' होबाय नैबे भिडिअखौ। नोंथांमोना मा सानो नैबे भिडिअनि सायावहाय? फ्राय जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिर फिल्म प्रडाक्सन हिसाबै जों मोजांखौनो हास्थायनांगोन, मोजांखौनो लुबैनांगोन, जाहाथे थाबैनो रिकभार जालांनो हायो। बेसेखिनि जाय बिथां रिया ब्रह्म मेडामा गावनि फेसबुक पेजनि मोनसे स्ट'रियाव होनानै होबाय, बेखौ नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायनानै होफैबाय।